जगन्नाथ रथ यात्रायाव गोबां सुबुं थुबुर जानायाव सासे सुबुङा हां लानायाव जेंना मोननानै जिउ गोमादों आरो 100 सिबियारि जखम जादों। दिनै 14 जुलाइआव ओडिशानि पुरीआव जानाय जगन्नाथ रथ यात्रा समाव बै जाथाया ग्रेट र'डआव जादोंमोन, जेराव जगन्नाथ रथ यात्रा साजायनायखौ नायनो थाखाय लाख लाख सिबियारिफ्रा जथुमदोंमोन। खौरांफोरनि बादिब्ला जोबोद गोबां सुबुंफोरनि गेजेराव हां लानायाव जेंना मोननाय सासे सिबियारिखौ पुरी जिल्लानि गाहाय हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय डाक्टारफोरा बे मानसिखौ थैबाय होनना फोसावदों। अफिसारफोरा बुंदों दि बे जाथायनि समाव 100 सो सिबियारिफ्रा जोखोम जादों एबा हां लानायाव जेंना मोनदों आरो 150 सो मानसिखौ हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादों। बे गिथाव जाथायनि थार जाहोनखौ एबा खारनखौ दासिमबो मोजाङै मिथिनाय जायाखै। जाथायखौ लानानै बारग' गाहाय मन्थ्रि नवीन पटनायकआ जिउ गोमानायनि थाखाय दुखु फोरमायदों आरो समाजनि रैखाथि आरो सुबिदाफोरखौ रोखा खालामनो थाखाय रायजो सरकारखौ खावलायदों।